हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो स' लोगोफोर बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो नायनो होननानै नेबाय थानाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय सावथुननि मुङानो जादों मैना दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जोंहा रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेला मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 6 भिडिअखौ माखासे सान सिगाङावनो रिलिज खालामना होदोंमोन दे लोगोफोर। नाथाय लोगोफोर बिथांमोननि भिडिअआव माबा मोनसे टेकनिकेल इसुआ ओंखारदों दे लोगोफोर। स' लोगोफोर जायनि जाहोनाव बिथांमोना भिडिअखौ दाननांदोंमोन दे। स' लोगोफोर दायो नोंथांमोना रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 6 भिडिअखौबो नुफिनबाय दे लोगोफोर। स' फाइनाली लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो नुखाबाय आरो गोबाङानो नुवाखै जानांगौ दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा नायखांबाय बे भिडिअखौ अन्नानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर जायफोरा दासिम जुदि बे भिडिअखौ नुवाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाव थांनानै नायना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा दासिम जुदि मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 6 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो माखासे फैनो गोनां पार्टफोरखौबो नायबावनो थाखाय नोंथांमोना रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथाङा थाबैनो फैनो गोनां माखासे इप'स बा पार्टफोरखौबो थाबैनो रिलिज खालामना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बेबायदिनो गोदान मिउजिक भिडिअ बा आबुं बर' सावथुनफोरनि आपडेट्सखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोनहा आंनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हागोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे। थेंक इउ फर वाचिं।